Boronita, Boronita, Boronita. थारैनो बे बर'नि सावथुनाव चान्स मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बे आदा सपन कुमार ब्रह्मखौनो रोजा रोजा साबायखर होनो सानो आरो प्रडिउसार बिथांखौबो आं रोजा रोजा साबायखर होनो सानो आरो बे प्रडिउसार बिथांनि मुङानो जाहैबाय आदा रोंसार मुसाहारि बिथाङा एबार फार्स्ट टाइम गिबि खेब फिल्म खालामनो नागिरदों बे बर'नि थै सावथुनखौ आरो आं आसा खालामो गासिबो पाब्लिकफोरा सापर्ट होगोन फुललि नायनानै आरो मोजां मोनगोनखौ आं बेखौनो मिजिंथिबाय सिगाङावनो आं बयखौबो खुलुमनाय जासिहरना थायो मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सननिफ्राय गोदानै ओंखारनो गोनां बर'नि थै सावथुनखौ दिनै जागायनो आखायाव लानाय जाबाय बिनिनो मुहुरत लादों दिनैहाय बे सावथुनावहाय आं दिनै मेन रलाव लानाय जादों आरो आदा सपनजों खालामनायाथ' एबारजों खेबनै जाबाय आरो आङो मुभि खालामनायाबो बोसोरथामसो जाबाय बे बोसोरावहाय बेनो फार्स्ट जागोन आरो आं सानोखि बे सावथुनखौ आं मोजाङै मोजां खालामलांगोन आरो रायजो राजाफोरखौबो आं अनसायगोन होननानै आसा खालामो बेनो आरो जेसेनो हायो जों नाजागोन मोजां खालामनो गोजोन्थों खुलुमबाय दिनैयो देग्लाय बोसोरनि फैनो गोनां बर'नि थै फिल्मनि दिनै मुहुरत खालामबाय ओमफ्राय शुटिंआबो दिनैनिफ्रायनो जागायसिगोन जोंना खेबजेननाया ओमफ्राय आङो बे बर'नि थै फिल्मावहाय एक्टरनि बिनानाव हिसाबै फाव खालामगोन जेसेबां हायो मोजां खालामनो नाजालांसै आंनि जाखिनि केरेक्टार दङ आसा खालामो बयबो रायजो राजाफोरा बे फिल्मखौहाय अनसायगोन सापर्ट खालामगोन होननानै गोजोन्थों आङो बेवहाय फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिनि थाखाय आङो एमजि फिल्म प्रडाक्सननि प्रडिउसार रोंसार मुसाहारि आरो बेनिफ्राय आदा सपन कुमार डाइरेक्टर बिथांखौबो आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होयो आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय खुलुमबाय नोंथांमोन निउस चेनेलखौ आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय बर'नि थै सावथुनाव जेरै आदा डाइरेक्टरा आंनो खोन्थानाय बायदिब्ला आं जांख्रिथायारिनि रलखौ मोनदों नोंथाङा बेयाव बाहागो लानानै बेसेबां माबायदि एमजि फिल्म प्रडाक्सनाव आंनि बे फार्स्ट टाइम आङो एक्टिं खालामगोन आरो ओमफ्राय बेहाय आंखौ सायख'नाय हिसाबै आं गोसोखौ बिराद मोजां मोनदों बे सावथुननि सोमोन्दै आं रायजो राजाखौ बेखौनो मिथिहोनो सानोदि नोंथांमोना जेब्ला बे सावथुना ओंखारो अब्ला नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ सापर्ट होगोन होननानै आं मिजिंथियो दा बाथ्राया जाहैबाय गेजेर ससेयाव आं थादोंमोन नंगौ दा बाहाय एसे माने न'खरनि बा परिबार बेफोर नङा होमबा दा बिनि थाखाय आं थाथ'नाय जादोंमोन दा आङो माने नैबे बर'नि थै दा बाहाय माने आंबो गोसो जानानै लासिगोन आरो दाखालिबो आं खनसे लाखांखाबाय माबायाव गोदान रादायाव ओमफ्राय दा नैबाव माने एसे साबसिन जासिगोन बादि आं सानदों खारन माने फुराना आर्टिस्टफ्रानो दंजोबो हिसाबै जेरै आंजों लाफानाय दिल्लीथ' बड'लेण्डनि मासुम बेबो दं आरो अम प्रकाश गासिबो दंजोबो हिसाबै आंबो एसे इनकारेज लानोसै नुदों आरोखि दा आंनि रलाथ' बेनो माने दिल्लीनिफ्रायनो माने बोरैबा लाइसेन्स मोननाय बादि माने बे बिलेनानो जागोन दस्राथ' आरो बहुद मा जानो दा बेखिनि आरो दा बे आङो बेयाव बर' जाथिनिनो सासे एक्सट्रिमिस्ट आरोखि ओमफ्राय बेयाव एसे मा होनो बेखौ थान्दा बरफ फानफैनांगौ जाहैबाय माने एसे सेल्फिसाव आरोखि ओमफ्राय बिदिनो मा होनो बेखौ आं बावबाय बेवहाय रल मोननानै गोसोआव माबायदि मोनदों मथा मथि बिराद मोजां मोनदों थारमाने सिनेमा गोलाव आङो आगोलाव लायोब्लाबो एसे एनै गोथै बांग्राफोरल' लालाबायोमोन सोरबा सोरबा आरोखि दा माने रोंसार बाहायनि प्रडाक्सनावहाय जोंहा सपन सारनि दैदेननायाव माने एसे मोजाङै नुसिगोन आरोखि बे आरो रायजो राजा मा मेसेज हरनो सानो रायजो राजाफोराथ' बयबो अनसायनांगौ उफाय गैया जोंनि बर'नि माखासे जुदि भिडिअफोरखौ माबाखौ अनसायाब्ला ओमफ्राय सोरथो अनसायबावनो नङा होमबा गुबुन जाथिफ्राथ' जोंनि भाषाखौ बुजिया माबो बुजिया दा जोंनि
साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो आरोखि माने अनसायजोबनांगौ उन्दैनिफ्राय बोरायसिम आरोखि